खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ ADRE 2.0 15 जुननिफ्राय जागोन थामथि आरो ब्रैथि थाखोनि स्किल टेस्ट आरो अरेल टेस्ट आसुनि बारग' गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवाखौ हमबाय गिबि मन्थ्रिनि हुमखि टेक्स थगायोब्ला जोबथेसालियाव थांगोन बर' रावखौ बिटिआरआवल' बाहायनो होनायनि सायाव नीलकान्तनि खौरांगिरि मेल बिटिसिआव समाजवादी पार्टीनि आगान भैरबकुन्द'आव UPPLनि जयनिं हाबाफारि गुवाहाटीआव नकल तान्त्रिक बाबा मस्तान खानखौ खादों पुलिसा स्क्रैप यार्डनिफ्राय 12 कौटि बेसेननि खावनाय बेसाद जब्द खालामदों गसाइगावआव लामा जाब्रबथायजों सासे गोब्राब जखम दानिया फैदोनि आबुं रादाबाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेंट एग्जाम 2.0 आनजादखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेर बाथ्रा फोसावदों फैगौ 15 जुननिफ्राय जागायगोन ADRE 2.0 नि थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसनथाइनि अरेल टेस्ट कम्पिउटार टेस्ट आरो स्किल टेस्ट रबिबारखालि हरनि 9 रिंगायाव ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला थामथि थाखोनि मासिनि थाखाय कम्पिउटार टेस्ट ड्राइभारनि थाखाय ड्राइभिं टेस्ट स्टेनोग्राफारनि थाखाय टाइपिं टेस्ट आरो इलेक्ट्रिशियाननि थाखाय स्किल टेस्ट खुंनाय हाबाफारिया 15 जुननिफ्राय जागायगोन बेबायदिनो ब्रैथि थाखोनि मासियाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि अरेल टेस्टआबो 15 जुननिफ्राय जागायगोन बे हाबाफारिखौ दानसेनि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों रायजो सरकारा बेनि थाखाय मंगलबारनि गेजेराव सरकारा अफिसियेलि नटिफिकेशन जारि खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों मख'नो गोनांदि 5 जुन खालि टेट आनजादनि रिजाल्टखौबो होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों 5 जुन खालि प्रभिजनेल रिजाल्ट फोसावनायनि उनाव बिजाथिफोरनि डकुमेन्ट भेरिफिकेशन खालामनाया जागायगोन बारग' फरायसा दैदेनगिरि शंकर ज्योति बरुवाया हमजाबाय अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि बारग' गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवाया जोबनायाव हमजाबाय डिब्रुगड़ पुलिसा हमदों आसुनि बारग' दैदेनगिरि शंकर ज्योति बरुवाखौ मिथिनो हानाय बायदिब्ला दुलियाजान पुलिसा गिबियाव सोंनाय फिननाय एबा जेरा खालामनायनि उनाव दिनै एरेस्ट खालामो पुलिसा थांनाय हरनि 12 रिंगायाव डिब्रुगड़ थानायाव लानानै फैदोंमोन शंकर ज्योतिखौ शंकर ज्योति बरुवाखौ हरनि समावनो आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव सावस्रि आनजाद खालामनाय जादोंमोन बेनि उनाव दिनै एरेस्ट खालामनाय जायो मख'नो गोनांदि गुबुनखौ बुनाय आरो गाज्रि आखु बाहायनायनि अजदाव हमनाय जायो शंकर ज्योति बरुवाखौ दुलियाजाननि मोनसे पेट्रल पाम्पआव बुग्लुंनाय जाथाया जादोंमोन पेट्रल पाम्पनि 4 मावफारियाखौ बुदोंमोन बारग' फरायसा दैदेनगिरि शंकर ज्योति बरुवाया रिपर्ट बायदिब्ला शंकर ज्योति बरुवानि हेंथायै गुबुन गुबुन मोन 10 धारायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों रायजोनि रोजा रोजा फालांगिरिफोरखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों हुमखि टेक्सखौ लानानै फालांगिरिफोरखौ मेगन गोजा दिन्थिनानै हुमखि होदों गिबि मन्थ्रिया दानिफ्राय रायजोनि रावबो फालांगिरिया टेक्स थगायनो हानाय नङा गासैबो फालांगिरिया सोरखारनो टेक्स होनांगोन जुदि सोरबा फालांगिरिया सोरखारखौ थगायनानै टेक्स लाखुमायो बै फालांगिरिनि थङा जागोन जोबथेसालि मख'नो गोनांदि सोरबा फालांगिरिया टेक्स लाखुमायोब्ला बिखौ थोंजों जोबथेसालियाव हरगोन होननानै गोख्रों रावजों बुंदों गिबि मन्थ्रिया बबेखानि जेसेबांखि गेदेर फालांगिरियानो जाया मानो रावजोंबो कमप्रमाइज खालामा टेक्स थगायोब्ला न'निफ्राय दैखांनानै लाबोगोन आरो जोबथेसालियाव सोफैगोन होननानै रायजोनि फालांगिरिफोरखौ हुमखि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया
आसाम सरकारा आथिखालाव बिटिआरनि आवथायावल' बर' रावखौ बाहायनो हानायनि होनाय बिथोनसारिखौ नोजोर बोनानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बर' बिजोंनि बुब्लियाव नुजाथिनाय जेंनाफोरखौ आसाम सरकारनिसिम नोजोर बोयो। बर' रावखौ बिटिआर ओनसोलावल' बाहायनो बिथोन होनायखौ अजद दैखांदों नीलकान्त गयारिया। बर'आ बिटिआर ओनसोलावल' गैया, दुलाराय आसामावनो गोसारनानै दङ। लोगोसेनो 8थि फारियाव थिसनजानाय राव। बेनिखायनो दुलाराय आसामावनो बाहायनो गनायथि होनांगौनि दाबि दैखाङो। बे थांखिखौ बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो गनायनो हाया होननानै फोरमायो। नैथियाव आसाम जुडिसियेल सार्भिसनि आन्जादाव बर' रावखौबो गनायथि होनो खावलायो। थामथियाव बिटिआरनि रादायनि 6.3 दफाखौ दासिमबो मावफुङैखौ दुखु फोरमायो। लोगोसेनो बर' बिजोंखौ फोथांनायनि जुनै थाबैनो फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो खावलायो नीलकान्त गयारिया। बिटिआरनि बिखायाव आरोबाव मोनसे राजखान्थि हान्जानि आगान। समाजबादि पार्टिया गोदानै 15 नं काजलगाव बिटिसि एलएसिआव आबुङै ब्लक कमिटि दाफुंबाय। एडभकेट शफिकुल आलीखौ आफादगिरिनि बिबान होनानै मुनाफ आलीखौ गाहाय नेहाथारियै गायसननाय जायो। समाजबादि पार्टी बिटिसि इनचार्ज सेक्रेटारि टेंगलुं मुसाहारिनि नुजाथिनायाव चिरां जिल्ला समाजबादि पार्टी कमिटिनि गाहाय नेहाथारि शाहजाहान आलीआ खौरांगिरि मेल खुंनानै बे खौरांखौ होदों। भैरबकुन्द'आव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। भैरबकुन्द' बियाब गरखा सेलनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया नुजाथिनानै इउपिपिएल दोलोआव गोदानै हाबफैनाय सुबुंफोरखौ बरायनानै लायो। बिथांजों लोगोसेनो भैरबकुन्द' बियाबनि नेहाथारि गपि सेत्रियाबो बाहागो लायो। गाहायै बै सुबुंफ्रा गरखा हारिनि सुबुं। गासै 6 जननिबो गोबां गरखा सुबुङा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। दिसपुर पुलिसा शुक्रबारखालि गुवाहाटी गणेशगुरी ओनसोलाव थानाय आनन्द प्लाजानिफ्राय बाबा मस्तान खान उर्फे महासिन खान मुंनि सासे नकल तान्त्रिकखौ खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला ओनसोलनि सुबुंफोरखौ थगायनायनि गोबां अजद मोननायनि उनावनो पुलिसा हमदों। आनन्द प्लाजायाव मोनसे खथा लानानै गावखौनो सासे इसोरारि फाहामग्रा आरो बोसोनगिरि महरै सुबुंनि नोजोराव बाबा मस्ताना गावखौनो थगायनानै दिन्थिदोंमोन। लोगोसेनो खाबु लानानै गावनि नंखाय मन्त्रजों सुबुंफोरखौ फाहामनायनि फाव दिन्थिनायजों लोगोसेनो सन्देह गैयाजासे थैनाय गोबां सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'बोदोंमोन होननानै दाबि दैखांदों। पुलिसा सिग्रोमनाय समाव बिनिफ्राय गोबां दाय गोनां धोरोमारि खान्थिनि बेसादफोरजों लोगोसेनो नंखाय फोरमानलाइ आरो गुबुनजों सोंखारि जाथाव गोबां मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों। थगायजानायनि गुदि सिमाखौ संदाननो आरो बे जाख्ल'नायाव सोमोन्दो थानाय गुबुन लोगोफोर दायनिगिरिखौ खानो पुलिसा दासान्दि नागिरनायजों लोगोसेनो नोगोरमानि जायखिजाया सुबुंखौ बे जाथायाव बोलि जानांनो हागौनि सन्देहजों नायबिजिरनायाव हेफाजाब होनो खावलायदों। पानबाजार पुलिसा बिरुबारिनि गंथाम स्क्रैपयार्डनिफ्राय खमैबो 2 कौटि बेसेननि पिथलाइ, खास आरो तामानि गोबां बेसादफोर जब्द खालामदों। मख'नो गोनांदि पुलिसा बे हाबायाव 17 मेनि बेलासे 4 बाजिनिफ्राय 18 मेनि 3 घन्टासो समसिम सिग्रोमनाय जादोंमोन। एडिसिपि सम्भबी मिश्रानि फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशननि फिथाइ महरै 12 कौटि बेसेननि 2000 किल'ग्राम तामानि बेसाद, 7000 किल'ग्राम पिथलाइनि बेसाद, 2500 किल'ग्राम एयार कन्डिशनिं आरो गारिनि गोबां पार्टस, 2 बेटारि आरो 1000 किल'ग्रामनि गुबुन गुबुन बेसादफोरखौ जब्द खालामदों। बेनि अनगायैबो मोनथाम थावनिनिफ्राय गोबां अनजिमानि सिफाय जानाय गारिनि मोजां पार्टसफोरखौ मोनदों होननानै फोरमायदों। हाजोनि थागिरि स्क्रैपयार्डनि बिगोमा मन्टु आलीनि सायाव जायगानि सुबुंफ्रा माखासे सन्देह गोनां खामानिफोर मावनायखौ फोरमायथिना होनायनि उनाव पुलिसा बे जाथायनि उनाव गोख्रोङै नायबिजिरदोंमोन। बेनि अनगायैबो गारिफोरा बांसिन समावनो मोनानि समावसो बेसादफोरखौ गारनानै फैयोमोन होननानै थागिरि सुबुंफ्रा अजद होदों।
मख'जाथावदि आथिखालाव खारखुमानानै थानाय मन्टु आलीखौ पुलिसआ नागिरनायजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया लोगोफोरखौ सिनायथिनो थाखाय गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाफारि जागायबाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोरनि टिपि र'डआव मोनानि 10 रिंगासो समाव स्कुटिजों थांनाय समाव लामायाव मोसौजों सौग्रावनानै बिजेपि दोलोनि दैदेनगिरि सुबुङा गोब्राब जखम जादों। बे गिथावना जाब्रबथायाव बिजेपि चराइबिल मण्डलनि नेहाथारि सन्जीब दत्तआ जखम जायो। जायगानि थागिबि आरो रायजो राजाफ्रा सन्जीब दत्तखौ गसाइगाव आरएनबि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो थासारिया गोब्राब जानायलाय मोजां फाहामथायनि थाखाय सोनाब बेंगलनि कुचबिहारसिम लांनाय जायो। आथिखालाव आइसिइउआव गोब्राब थासारियाव दं होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।